भारत भुटान सीमायारि ओनसोलनि गामिफोराव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। थांनाय गोलाव समनिफ्राय बेफोरबायदि जाथायजों गोबां सुबुंनि न' बां बारि बागान सिलिंखार जानायजों लोगोसे खायसे सुबुङा अबथिरायै जिउ गोमानाय जाथाय जालांबाय। बे बिथिंनि जेंनाखौ हाग्रा बिफाना रैखाथि होनो नाजादोंब्लाबो जाफुंसार जानो हायाखै। बेबायदि समावनो गसाइगावआव हाग्रानि मैदेरा उदाङै बेरायफैनाय जाथाया ओनसोलनि सुबुंखौ गिखांनाय सोमजिहोदों। दिनै फुंबिलि समाव आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा गसाइगाव महकुमा सिंनि खासियाबारि कुसुमबिल गामि गेजेरजों हाबफैनायाव गामिनि सुबुंफोरा गिखांनाय थासारि सोमजियो। उनाव रायमना वेस्टार्न रेन्जनि हाग्रा बिफाननि मावथिफोरा रायमना हादरारि पार्कनि सिङाव मैदेरखौ होहरनो हायो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब। बाबा जाओ सीधा जाओ सीधा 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 अरे आगे अरे लामा थादो उनथा निसे बस थांथोंसै लामा ब्लक खालामदो दाथो अरे बाबा चाय पी के जाओ लाबोनाय मोनफैनिफ्राय होबोखो रामदेवनिफ्राय बालागावनिफ्राय सुरिबारि टु डाइरेक्ट रामन नेसनेल पार्कआव थ्रोब मैदेरा जाबाय फैदो।